खुलुमबाय खन्थाइनि मुं बायग्लिलांनाय गोसो खन्थाइखौ लिरदों थुजुन बसुमतारी आरो आवरायगोन बहैथि बरगयारी। दानिया फै खन्थाइखौ आवरायलांदोनि। बायग्लिलांनाय गोसो आयु रजे गोरबो सिनखावनाय अननायनि बिसौ बिखौ नों बुजियासै दिनै खालामबाय नों आंखौ हारसिं आलाय सिलाय बे जिउआव अननायनि लैथोआव गबनांबाय आं रजे नाथाय गैया आंनि बे जिउआव नोंखौ हास्थायनायनि अनगा मोननो आं बे जिउआव रजे सोरबा जानांदों सोरनिबा थाखै मेगनाव मोदै खुगायाव खदै खब'से ओंखामनि थाखाय बिबायनांदों नाथाय आं दिनै जानांदों अननाय मोजां मोननायनि लैथोआव गबना आलाय सिलाय। नों आंखौ नुवाखै रजे नोंदि आंनो मोदैनि थफ्ला होलांबाय अख्रांनि अलंबार बायदि जोङो रजे नोंदि बै दैसा जिंनि बिफां सायख्लुमाव अननाय लुफावनाय नाथाय दिनै थार अननायनि हाबिलाखौ थेर बेथेर खालामलांबाय नों रजे। एसेनोसै गोजोन्थों।